बसुमतारी नं 8 दतमा आरो दथियाव दङ पानिराम ब्रह्म नं 5 काजलगाव स्निथियाव दङ धीराय बरगयारी नं 7 सबाइझार दाइनथियाव दङ आक्तार आहमेद नं 20 माथानगुरि गुथियाव दङ आगस्ट स्टिगा नं 23 धीरा जिथियाव दङ गणेश कसारी नं 29 सुक्लाय सेरफां जिसेथियाव दङ लोमसाव दैमारि नं 31 खयराबारि जिनैथियाव दङ फ्रेस मुसाहारि नं 37 धोनस्रि बिदिब्ला रायजोफोर बिथांमोन 12 जोनानो बिटिसिनि गोदानै सायख'जानाय इएमफोर नाथायब्ला बिथांमोना सोर मा डिपार्टमेन्टआव मोनगोन बेखौ दासिमबो बिदि एनाउन्स जायाखै जानो हागौ बे साननै बा सानथामनि गेजेरावनो बिथांमोना मा डिपार्टमेन्ट मोनगोन गासै डिपार्टमेन्ट वाइसआव बिथांमोनखौ एनाउन्स खालामगोन होननानै बिपिएफ पार्टिया थांनाय इलेक्सनाव हारसिंनो गासै 28टा समस्थियाव बिथांमोना 28 जन केन्डिडेटफोरा देरहानो हादोंमोन बिदिब्ला बेवहाय जोङो नुनो मोन्दों गासै माने 12 जोनाल'सो इएम मोननो हादों आरो